हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों दा बेयावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जोबजासिम नायलांबा बुजिनो हानाय जागोन जे खोथाया जाहैबाय बिश्वजित दैमारी बिथांखौ जों बयबो मिथिखागौ बिथाङा थामथि खेबनि थाखाय राज्यो सभानि एमपि सायख'जाबाय अदेबानि बिथाङा बुधबारखालि समायखिराबो लाबाय बयबो नुखादों आरो दा बिथाङा समायखिरा लानायाव बर' रावैनो लादों बेखौ बयबो मिथिबाय बयबो नुबाय आरो साबायखर बावहरनायबो गोबाङानो दङ दा बिनि उनाव बिथाङा मा बुंदों फै जों मिथिनानै लादिनि बाथ्राखौ बिथाङा गावनि फेसबुक पेजाव लिरदों आरो बिथांनि रावैनो फरायलांदिनि फै मिथिदिनि बिथांनि रावैनो फरायलांनोसै बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय दिनै आं बयनिबो बोर सारस्रिनायजों थामथि खेबनि थाखाय राज्यो सभानि एमपि हिसाबै समायखिरा लाबाय बे बुब्लियाव आङो गिबियावनो बिपिएफनि आफादगिरि मुस्रि हाग्रामा महिलारी आरो आसामनि गिबि मन्त्रि मुस्रि सर्बानन्द सनवाल लोगोसे रांखान्थियारि आरो गुबुन गुबुन बिफाननि मन्त्रि डाक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ साबायखर बावो मानोना बिथांमोनहा जयै आंखौ बिजाथि महरै फसंनानै दैथायहरामोनब्ला आं दिनै बेसिम सफैयामोन बेनि अनगायैबो आंनि लोगो आरो गासै मोजां हास्थायग्रा बिथांमोनखौबो आं साबायखर बावो मानोना नोंथांमोननि बोसोन सुबुरुन आरो अननाय मोनामोनब्ला आं दिनै गामि गफानि सासे जाम्बा आबादारिनि फिसा जानानै भारतनि पार्लियामेन्टआव आगान हैनो हानाय नङामोन गोबाङानो दिनै आंखौ बर' रावजों समायखिरा लानायखौ साबायखर बावहरदों आरो गोग्गानाय फोरमायहरदों बेफोर आंखौ सुबुंनि हाबा मावनायाव थुलुंगा मोनहोदों बेनि थाखाय बिथांमोननिसिम आङो साबायखर बावहरो अदेबानि आं इं 2001 मायथाइयाव एमएलए जाजेननायनिफ्रायनो एमपि जाजासिम अर्थात दिनैसिम बर'जोंनो समायखिरा लाबोदों आसाम एसेम्ब्लियावबो आं बर' रावजोंनो बिबुंथि लाखिग्रोदोंमोन जेराव गोबां एमएलएफोरा अजद होदोंमोन आरो उनाव स्पिकार पृथिबी माझियाबो बर' रावजों बुंनो मोना होननानै आंखौ इंराजि नङाब्ला असमियाजों बुं होननानै बुंदोंमोन अब्ला आं बुंदोंमोन आं मिथिगौ खालि आं एड्रेसिंल' खालामग्रोदों मानोना बर'आ आसामनि सोरखारि लोगो राव जुदि एड्रेसिं खालामनायल'खौबो बाहायनो हायाब्ला बेलाय मानोथो लोगो सोरखारि राव जाखो बेनिखायनोथ' जोंनो आलादा रायजो नांगौ जेराव जोंनि बर' राव हारिमु लिरजानायल' नङाजासे मोगथाङाव बाहायजायो बे समाव गिबि मन्त्रि तरुण गगैया गसंनानै बुंदोंमोन बुंनो हायो बियो मावख'आरि राव होननानै जोबनायाव स्पिकारा आथिखालाव राव सोलायगिरि गैथ'आ आरो उनाव बुंजागोन होननानै बे दाङाबाजिखौ फोजोबदोंमोन बिनि अनगायैबो आङो पार्लियामेन्टनि डिबेटआव बर' रावजों बुंखांबाय जायखौ गोबाङानो मिथिगौ बाथ्राया जाहैबाय दिनै बर' रावा हादोरनि राव बेनिखायनो जों गावनो बेखौ बाहायनांगोन अब्लासो गुबुना मिन्थिगोन पार्लियामेन्टआव गोबां बाथ्राखौ हाउसनि मन्त्रि आरो सोद्रोमाफोरखौ मोनथिहोनो बुंनांगौ जायो बेनिखायनो आङो बर' रावजों बांद्राय बुंनाय जाबोआखै जोंहा सासेल' बर' इन्टारप्रेटार राव दानस्लायगिरि दं आरो बियो इंराजिजों बुंस्लायनाय खालामो इंराजि रोङैफोरा बुजिया आरो गोबाङानो इयारफन लाया अब्लाबो माखासे आयदाफोराव जेराव रेकर्डनि थाखायल' बुंनांगौ थायो बेफोराव बर' बुंजायो आरो आं बेखौ नाजाबोगासिनो सानसे सिगां नङाब्लाबो 2 घन्टा सिगां खोन्थाग्रोनांगौ अब्लासो बुंनो हायो मानोना इन्टारप्रेटारआ थियारि थानांगोन बेनि गेजेरजोंनो सोलिलांनांगोन बेखिनिखौनो बयनिसिमबो फोरमायथिबाय गोजोन्थों बर' राव गेवलांथों बुहुमनि जेरावबो गोसारथों बयजोंबो बोजबजाथों आरो बाहायजाथों दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन दा बिथांनि रावनिफ्राय जोङो बिथांनि जेनाखि साननाय बेखौ हमनो हायो आरो बिथांनि रावनि थ्रुयै बिथाङा गावनि रावनि थ्रुयै फोरमायनायजों लोगोसे जोङो माखासे बिथिंजों नायोब्ला बिथांनिफ्राय माखासे सोलोंनांगौबो जों नुनो मोननाय जादों दा बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै दोनथ'नाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों।